खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि मिनि ब्लगाव बयखौबो बरायबाय। लास्ट मिनि ब्लगाव खिन्थानाय बायदि नै आलासिफ्रा सफैबाय आरो जों दिनै मोनायाव बानायगोन थालिर फिथा, जायनि थाखाय जों बारियाव लायदों थालिर बिलाइ। थालिरखौ आइमोना न'निफ्रायनो लाबोखादों। जों आथिया थालिरजों बानायगोन फिथाखौ। थालिरखौ जों सान्द्रियाव दोननानै हुख'नानै आटाजों गलायनानै लाबाय आरो बेखौ थालिर बिलाइयावहाय जोख्लोबबाय। आइ बिखुमजो आरो बाबा बिहाव उन्दै मोनाबो दंफैयो नै। गोदो आबैमोननाव ज' थांनानै फिथा सावहैनाय बादि मोनलायलायदों। उफ मा सममोन बैफोरो। दायो थालिर बिलाइयाव होनानै जों तावायाव सावबाय, ओमफ्राय नै मोनबायबो। दायो बयबो जानायनानै नायबाय। फिथाखौ जानानै बयबो मोजां मोनदों होननानै बुंदों। आं नोंथांमोनखौ सोंनो नागिरदों जे नोंथांमोना बे फिथाखौ मोनजाफेरबायना मोनजाफेराखै? जुदि मोनजाफेरबायबा नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो। आरो दिनैनि थाखाय मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय।